बिनि थाखाय आं सिगाङावनो जोंनि धोनस्रि समाजनि रायजो राजाफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि धोनस्रि ब्लकनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो दिनै नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि मोजां मोननायाव जोंनि धोनस्रि समाजनियाव प्रेस मसाहारि सारखौ नोंथांमोना देरहानो हाबाय बिनि थाखाय जों गासैखौबो खुलुमो मोनसे खोथा सोंलु आं खालामदों नोंथांनावहाय गोबां रायजोफ्रा प्रेस मसाहारिखौ जेरै नाम ओरै मानसि होनना बुङो रायजोफ्रा गोबां बुङो नट अनलि बिपिएफ नट अनलि कंग्रेस नट अनलि गासैबो दोलोफ्राल' नङा गासैबो महिलाफ्रा बा गासैबो आइजो गासैबो मोजां मोनो बाबुनि बेलायाव जोंनि धोनस्रि समाजनियावहाय दिनैनि खोथा नङा जोंहा रिजाल्टआ सिगाङावनो ओंखारखानायखा जोंहा रायजो राजाफ्रा मिथिखायोदि सारा बेसेबांखिनि अनो जेरै सारा बुंदों सारनि नामा प्रेस सारनि मावनाय खामानिया गासिबो प्रेस बेखायनो सारखौहाय सिगांनिफ्रायनो जों रिजाल्ट मोनखादों जे जोंहा मावनायखिनि जों मिथिखादों सारा दिनै मोजां थाखोआव देरहागोन दिनै निस्सय रायजो राजाफोरनि अननाय आरो सारनि मावनाय एबा जोंनि खस्थ'जों दिनै सारा देरहासारबाय बिनि थाखाय जोङो गासिबखौबो जों साबायखर होयो नाथाय नोंथांमोननि मोनसे मोजां फिडबेक माइनरिटि पिपल जेरै मुसलमानफ्रा बुङो जे जान लेंगे जेरै मोनसे खोथा दङ थिग बेबायदिनो बुङो जों प्रेस मसाहारि आरो बिपिएफ सरकारखौ जों जेब्लायबो बावनो हाया होनना बुङो मा बुंनो बेलायाव प्रेस मसाहारिखौ बोरै बावनो हानो जेरै धोनस्रि समाजनियावहाय दिनै जाथि नायाखै हारि नायाखै गासिबो जाथि गासिबो हारिखौबो सारा दिनै मोनसे एखे लेभेल एबा मोनसे समान लेभेलजों सारा दिनै खामानि मावदों आरो गासिबो अनदों बेयाव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल नङा समाजनि हिसाबै दिनै सारा खामानि मावदों सारा अनदों बेखायनो दिनै न'खर प्रेस मसाहारि सारखौ मोजां मोनो दिनै जों नुनो मोनदों बे समावहाय गोबां जेरै प्रेस मसाहारिनि थाखाय गोबां रायजोफ्रा मोनसे बाख्नायथावना बाथ्रा बुंबाय थादों जे प्रेस मसाहारि बायदि गोबां बेबायदि एमसिएलए जायोब्ला थारैनो डिभाइड आसाम 50 सानसे जाथारगोन जागोन बे निस्सय खोथा दिनै गासिबो जोंनि बिटिसि आवहाय बेसेबांखिनि दङ गासिबो जोंनि सार बायदि जुदि गासिबो खामानि मावोबा गासिबो खामानि मावदों आं बेखौ नुहुरदों खिन्थु फैबाय थानाय समावहाय जोंनि बिटिसिआनो जोंनि बिपिएफ सरकारा थाबाय थागोन आरो गासिबो एमसिएलएआ जेरै धोनस्रि समाजनियावहाय जेरै खामानि मावदों गासिबो समाजाव बेबायदि खामानि मावनायखौ जों नुहुरदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिपिएफ सरकारानो गोबाव समसिम माने राजनितिकआव जों थागोनखौ जों नुहुरो आरो मोनसे सोंथि खालामो बेजों लोगोसे गोबां दिनै इउ पिपल पार्टिया बुंदोंमोन 5 बोसोराव इउपिपिएलखौ बुंनांलालै इउपिपिएलखौ बुंनांला 5 बोसोराव जों नुबोजोबखाबाय मैया दाख्लैनि घटनाखौ नोंसोर नुबोजोबखाबाय बुंनो नांला इउपिपिएल गैला इउपिपिएल जोब्बाय दिनैनि समावहाय बिपिएफआनो राजा बिपिएफखौ आरो रावबो फेजेननो हानाय गैला नाथाय गोबाङानो मोनसे प्रसार खालामोमोन दे जेनेबा बिपिएफ सोदोबानो फैला होनना बुङोमोन बे बुहुत भुल जायबायदि मानसिया बिपिएफखौ मुगैयो जायबायदि मानसिया बिपिएफखौ नांला होनना बुङो बिथांमोना दिनै बहा थांखो बहा दङ फै ओंखारबो रायलायफै सोंफै बिपिएफआ मा खालामदों मा खालामाखै नोंथांमोना बे 5 बोसोराव जाहाथा बुक्सलाबा जाया नङाना बे भुललै बे भुल बेजों लोगोसे आं लास्ट सोंथि खालामो बेजों गोबां दिनै जेसेबां दोलो दं बेयाव गासैबो नोंथांनि बिपिएफ दोलोआ बेयाव गोबां समनिफ्राय नेबाय थादों नोंथांमोननि दोलोखौसो बुंनांसिगोन दा बेजों लोगोसे मा बुंनो बे समाव सारा जेब्ला जोंखौ ओरैबायदि अनदों जोंबो सारखौ बेबायदि अननो थाखाय दिनै गासिबो रायजो राजाफ्रा धोनस्रि समाजनि जोंनि एमसिएलए सारजों लोगोसे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांखिनि दं बिथांमोनखौ बरायनो थाखाय लैहोर दं बेयाव गासिबो नुनाय माने बेयावहाय बेलेग बिरोधि पार्टि गैया गासिबो जोंनि बिपिएफ पार्टि जोंनि गासिबो रायजो राजाफ्रा सारमोनखौहाय बरायनो थाखाय जों रेडि दङ बिटिसि बिसायख'थिनि दिनाव जेखिनि रिजाल्टनि फोसावनायनि दिन दिनै गोबां दिनै बिपिएफ दोलोफ्रा बेयाव लोब बे समाव गोबां रंजादों आरो थिग बेबायदिनो 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा सालायलांबाय थिग बेबायदिनो 17 बोसोर बिथांमोना सिगां खाखन खालामनानै 5 बोसोराव ब्रेक लादोंमोन बिथांमोना थारैनो जों बे समाव नुनो मोनदों दिनै बिथांमोना बे बिपिएफ दोलोखौ लाबोफिननो हानानै गोबां दिनै बिथांमोना रंजादों बे समाव खावलाय केमेरा पार्सन देखायनो थाखाय बे समाव गोबां रायजोफोर दङ आरो बेबायदिनो माखासे भैरबकुन्द ब्लकनि जिखिनि वार्कारफोर दङ जों बिसोराव जों माखासे बाथ्रा मिथिनानै आं खावलाय केमेरा पार्सनखौ बे समाव देखायनो थाखाय नंगौ दिनै बायद'आव जों नुनो मोनदों दिनै नट अनलि भैरबकुन्द समस्ति बाट एन्टायर बिटिआरआवहाय नोंथांमोननि बिपिएफ दोलोआ सरकार दान थांगासिनो दं मा बुंगोन बेलायाव जोबोद गोजोननाय मोनदों जों फोथायखादोंमोन देरहागोन होननानै दा दिनै बे गासिबो मोगथां महराव नुबाय मानो होनोब्ला बिसोरो 5 बोसोर जोंखौ बिराद नासयना दोनदोंमोन थेवब्लाबो जों जेननानै थायाखै दिनै जों देरहानाय जों मोगथां महरखौ जों नुनो मोनबाय 5 बोसोराव जेब्ला नोंथाङा ब्रेक मोनदोंमोन 5 बोसोराव माबाफोर नुनो मोनदों नामा जे 17 बोसोराव बिपिएफआ सलायबोनानै 5 बोसोरावदि माबा मोनसे जानाय जायो बा माबा मोनसे खहा जानायखौ नुनो मोनदों नोंथांमोना बिपिएफ पार्टिया जेबो खहा जायाखै जों बिराद मोजाङै मिटिं खालामबोबाय थादों आरो जों पार्टियाव थानाय बायदि माने पावाराव थानाय बायदिनो जोङो पार्टिखौ सालायबोगासिनो दंमोन जोङो बिराद माने कनफिडेन्स बिलिभ जोंहा दङमोन दा बिनिखायनो दिनै बे जोंनि देरहासार जानायखौ जों नुनो मोनबाय मा बुंनो बायद'नि समाव मा बोसोर
नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लायावहाय गोबां समस्थियाव देरहानो थांगासिनो दङ 10टा समस्थियाव दा माखासे जों नुनो मोनो माखासे साख्रि लागासिनो दं मा बुंनो बेलायाव बेयो जोंनि थाखाय बहुत मोजां मानोना बिसोरो UPPL सरकारा 5 बोसोराव जोंखौ बहुत अन्याय खालामबोदोंमोन आरो बै 5 बोसोरावबो जों जेनाखैमोन जों देरहानायावनो दङमोन नाथाय जों दिनै फोरमान जाबायदि जों सैथोआव दङ मानोना जों दिनै बेनिखायनो जों 25टा आखन लानो थाखाय जोङो खम जाबाय नाथाय हाग्रामा सरकार जेब्ला बे बुंबाय थायोमोन जे आङो रावजोंबो सरकारनो हारसिं दागोन गोबां कनफिडेन्स लेभेलजों बिथाङा बुंबाय थादों मोगथां महराव जाफुंनो थांगासिनो दं मा बुङो बेलायाव मोगथां महराव जाफुंनो थांगासिनो माने थांबायानो होननानै जों साननानै लानो हायो आरो बै 17टा बोसोराव जेबो मावाखै होननायनिफ्रायबो आरो जों बांसिन 17 गुन मावनो हाफिनसिगोन दायो जों हाग्रामा महिलारि सारा जिहेतु गाव 25टा आखनाव गाव देरहालांनो हादों बेनि थाखाय जोङो बिपिएफआ बहुत जों जय मयै जोङो सरकारखौ गोदान खुंफिननो हाफिनगोन जों नुनो मोनदों खोनानो मोनदों नोंथांनि बिपिएफ सरकार थानाय समाव गोबां महिलाफोर कन्ट्रेक्टरफोर गोबां कन्ट्रेक्टर बिल मोनाखै होनदोंमोन बेनि बेलायाव मा बुंनो नोंथाङा बिलखौथ' बिदि मोनाखै थायाखै बिपिएफ सरकाराव मोनदों बिजेपि UPPL समाव मोनाखै बहुत थादों बहुत थालांदों मानोना बिसोर थगायनाय गासिबो बिसोरनि फंफ्रोमबो बाथ्रायाव बिसोरना थगायनाय दंमोन आरो फंफ्रोमबो बाथ्रायाव बिसोर थगायलांगासिनो दङमोन दा थिग बेबायदिनो बिपिएफ सरकार फैनाय हिसाबै नोंथांमोना सानदों थारैनो बे सरकार फैनाय लोगो लोगो गासैबो जाफिनजोबगोन आरो माने इसोर बुंदोंमोन परिबर्तन बिजेपिआ UPPLआ बुंदोंमोन परिबर्तन नाथाय दायो बिपिएफआ परिबर्तन जों नुनो मोनो गोबां सरकारावहाय 5 बोसोरल' नङा टार्म्स मोननै कन्टिनिउ मोनथारोमोन नाथाय बिथांमोना सिमां मोगथां 5 बोसोरल' चान्स मोनबाय मा बुंनो बेलायाव मानो होनोबा थाइजौ गोखैखौ हाथायाव खेबसेल'सो फाननो हायो मानो होनबा बिसोर बोसोरबाल' आंथ' जोबोद गोजोननाय दङ जोंथ' जेनेबा बुंबाय थाखादों UPPLआ 0 होननानै जों आगोल बुंबाय थाखादों एबाराव 0 जों रोखा जानो मोनबाय जोंहा फोथायनाय दंखायो सरन बर'आदि 9टा समस्थियाव देरहागोन आरो जोंहा हारसिंनो सरकार दाखागोन गोजौआवबो बहुत मोजां मोनदों गोसोखौ माने खान्थि मोनबाय दा स्रां मोनबाय बे UPPLआ मोनसे जिनिरमोन जोंनि थाखाय जिनिरादि बारग'लांबाय जों मोजां मोनबाय गोसोखौ स्रां मोनबाय आरोखि नोंथाङा मा बुंनो सानो बे समावहाय सासे इउथ सासे देरफुनाय सेंग्रा दिनै नोंथाङा राजनितिखौ दिनै फैनानै नोंथाङा मा बुंनो सानो बिपिएफ सरकारा मा सरकारा बुंनो सानो बिपिएफ सरकाराथ' जोंहा 17 बोसोरावनो जों मोनबोखानाय जोंथ' मोनाखै जोंनि आइ आफाया खिथायो जे 17 बोसोरनिफ्राय जोंहा जेबो गैयामोन जोंनि बे बिटिसिआव जेबो गैयामोन बै 17 बोसोरनिफ्रायनो जोंहा बिपिएफआ मावबोखाबाय दाखालि बे परिबर्तन सोदोबासो जोंखौ थगायनानै बै UPPL सरकारखौ लाबोदोंमोन बे UPPL सरकारखौ जों मिथिबायदि 5 बोसोराव जों मिथिबायदि UPPL सरकार जेबो गैया बेखायनो दिनै जों जमा खौसे जाफिननानै जों बिपिएफ सरकारखौ लाफैफिनबाय बेखायनो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो बिटिसि बाखि रायजोखौ जोङो रोजा साबायखर बावनाय थाबाय बास नाथाय रौता समस्थियावहाय मोनसे गिदिर कन्टेस्ट दंमोन जाय बिथां डक्टर निलेटखौ देरहागोन होननानै गोबां UPPLनि मावथिगिरिफ्रा फोथायना दंमोन नाथाय सिमां मोगथां जाबाय दे सरन बर' बिथाङासो देरहानो थांबाय मा बुङो सिमां मोगथां माने निलुराथ' दाखालि खारबाय गैया बे जेनगोखौ मिथिखानानै दाखालि खारखादों बियो नाव बहुत मानसि फैयो खोनादों जोङो निलुखौ नामा फैदों ओमफ्राय सोरबा माबा आघात जानायफोरा दाखालि गन्दगल माबा जादोंमोन ना बेयाव आघात जानायफोराथ' निलुखौ नामा फैदों बेथ' दाखालि जेनगोखौ मिथिखानानै खारबाय आं मोनसे सोंथि खालामो नोंथां बेजों लोगोसे निउ जेनेरेसन टिम दादोंमोन दाथ' नोंथांमोननि सरकार फैगासिनो दङ थ' अब्ला नोंसोरसो फैदोंमोन थारैनो जाफुंसारबाय बहुत मोजां जाफुंसारबाय जोंनिफ्रायबो बहुत मोजां जों हेल्प खालामबाय आरो पुरा रौता इउथआ जोंखौ बिपिएफ सरकारखौ हेल्प खालामनायनि थाखाय दिनै सरकारा दिनै सरन बर'आ दिनै साक्सेस जाबाय आरो नंगौ बे समाव जों दिनै गोबां बाथ्रा जों दिनै खोनानो मोनबाय दिनै गासैबो बे रौता हालामाव गासैबो बे माबायाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय गोबां समस्थिनि दिनै बेयाव कर्टआव नेफैदों रिजाल्टनि थाखाय नेफैदों दिनै बिथांमोना गासैबो बाथ्राखौ फोरमायबाय जे बिपिएफ सरकारा 17 बोसोरावबो मोजां सालायदोंमोन आरो थिग बेबायदिनो 5 बोसोराव ब्रेक मोनदोंमोन दिनै बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै सरकारखौ लाबोफिननो हादों होनना बुंदों आरो बेजों लोगोसे सरन बर'नि समस्ति रौता समस्तियाव दिनै बिथाङा बुंदों जे जिबायदि डक्टर निलेट बिथांखौ देरहागोन आसा खालामदोंमोन नाथाय बेयाव गासैबो रायजोफ्रा सरन बर'खौ जों मोजां मोननानै भट होनानै दिनै बिथाङा जोंनो फोरमायबाय दा आं बे समावहाय केमेरा पार्सन खावलाय देखाय गोबां रायजोफोर बेयाव लोब दंफैयो बेबायदिनो गोबां रायजोफ्रा मिनि खुसि बेयावहाय दंफैजोबो गासैबो बेयाव जों नुनो मोनो थिग बेबायदिनो रायजोफ्रा लोब फैनानै
बेयावहाय गासैबो रायजोफ्रा गावसोरनि हमस्टेनि रिजाल्टखौ नेनो थाखाय आरो थिग बेबायदिनो बिपिएफ सरकारखौ दाफिनजोबनानै दिनै बिथांमोना थि जाबाय BPF long live, long live, long live. Long live, long live, long live, long live. Harimau Mulyadi sir, long live.